आंनि गोसो गोरबो सिङाव आखिखाना दोनबाय आं सना नोङो आंनि गोरबो बिखानि जिउनि सेथि सना अरायबो थागोन आं नोंजों गोमजोरै गसंबाय था नों आंनि सेराव थाबाय थागोन आंबो अराय जिउ नोंजों लोगोसे हाथरखि बादि अराय जोंथि जोंबाय थानाय अरायबो सोहोफैनो नोंनि आंनि अनज्लायनाय जारिमिन खोन्थालांनोसै जों गासै बुहुमनि बिखायावनो गांहाबनाय आंनि गोसो सोलेरखौ सुग्लायहोनो दिनै नोंनि थरथिंसे अननाय